18 मे बर' बिजों सान फालिथाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरि बिष्णु राभा ख्रिस्टि संघ उदालगुरियाव 60-18 मे बर' बिजों सान फालिदों। हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, गेवलां मेल बायदि हाबाफारिखौ बे समाव मावफुंगासिनो दं। बेखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनिसिम फोरमायनाय राव। दिनै 18 मे बे बेलायाव मा बुंनो दिनै बर' बिजों सान आरो बे दिनैनि 18 मेआ बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान, मोनसे गोथार सान आरो दिनैनि सानावनो बर' माहारियाव बर' राव, बर' बिजों बे जारिमिनाव गोदान मोनसे सान गोरलै, गोदान मोनसे आलायरन खिलिजेनदोंमोन आरो बेखायनो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि सान, बर' हारिनि थाखाय आत्ममर्यादा, आत्मगौरबनि सान आरो बे जोंनि जातीयताबाद, आइडेन्टिटि आरो थामोन्थानि सान। दा बेखायनो दिनैनि बे सानाव भाषा आन्दलनाव आरो लोगोसे बर' राव थुनलाइखौ जायफोरा जौगाहोनायनि थाखाय थैथां नाजाबोबाय, जाय गेदेमाफोरा थुनलाइ आफादाव खामानि मावबाय, बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंनि थाखाय खामानि मावबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउनिसिम आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आलो गोजोननि थाखाय आरो थांना थानाय थुनलाइ, राव आरो बिजों अनफावरि आरो बावसोमग्रा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। दिनैनि बे सानावनो 1963 मायथाइयाव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहा बिथांनि नाजानायाव बर' बिजोंखौ सरकारि स्कुलाव बा आसामनि फरायसालियाव गिबिसिनै थिसननाय जादोंमोन आरो बिनिफ्रायनो जागायनानै दिनै 61 बोसोर 1963निफ्राय 2023 दिनैनि बे समसिम जोङो मोनफैनो हादों आरो बे गोलाव समाव गोबां घात प्रतिघात, गोबां मोननाय गोमानाय, गोबां जेंना जेंसि, गोबां सोमावसारनाय आन्दलन आरो जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखाय माहारिबादखौ लानानै, आलादा रायजोखौ लानानै गोबां दाबि दावानि गेजेरजों जों बारबोबाय आरो दिनै बर' बिजोङा बे सोमावसारनायनि थाखायनो, बे जोंनि जांख्रिखांनायनि थाखायनो बा जोंनि माहारि अनसायग्रा, माहारिखौ अनग्रा सुबुंफोरनि थाखायनो दिनै हारि नाङैनो नाजानायनि थाखायनो दिनै क्लास 10सिम मेट्रिक आनजाद लिरनो हानाय बर' मिडियामा दिनै सफैबाय। दिनै जोङो जुदि नायोब्ला भारतनि मोन 22 रावनि सिनायथिनाय संबिधाननि गनायथि राव हिसाबै बर' रावा दिनै गनायजाबाय, आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै दिनै बियो गनायजाबाय आरो लोगोसेनो इउनिभार्सिटि लेभेलाव बेखौ फरायनो हानायनि, मास्टार डिग्रि लानो हानायनि बर' साबजेक्टजों दिनै बे सुबिदाफोरा फैबाय। बेजों लोगोसे देग्लाय बोसोरनिफ्राय जों दाबि होनाय बायदि आसाम सरकारा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारखौ बर' बिजोंजों आराम्भ खालामनायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बिजाब साफायनायनि जिखिनि बा राव सोलाय